साननैसो सिगां 6 तारिखआव मोनसे जोंहा हाबा जानानै थांदों जोंनि दतमा बरागारि उपेन्द्रनाथ ब्रह्म बाबा न'खरनि नङा गामियाव आरो बे गामियाव हाबा जानायाव जोङो मन्दपथिलिखौ जोंनि बर'नि दामजु जेनाखि खाम सिफुं बेखौ बसायनानै मन्दपथिलि बानायनाय बा बेनि सायाव जयग होनायखौ जों नुबोदों। बे जयग होनायनि सायाव जोंहा ब्रह्म धोरोम आफाद हिसाबै ओरैबायदि दुखुनांथाव जे माने जोंनिसिम खौरां फैबाय। दा जोङो बेखौ बिराद गोसोजों जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गोख्रोङै बै बरागारि गामिनि रायजो राजा आरो न'खरखौ जोङो डाइरेक्टलि सोंखारिदों आरो थारमाने मानो बेबादि खालामखो आरो बाहाय जोंहा जोंनि धोरोमखौ आघात होनाय बायदि जोंनियाव जे माने कुइसन्सफोर फैदों जोंनि बर' समाजफोरनि जे माने माबा दङ जोंहा आफादफोर दङ बिसोरो जोंनिसिम खौरां हरदों ओरै मारै जाखो बियो बेफोरबायदि। दा बेहायनो जोङो दुखुजों बिराद माने गोसोआव बोरैबा मोनदों जोङो जेनाखि ब्रह्म धोरोमखौ सिबियो ब्रह्म धोरोमनि खान्थियाव बेबादि बेले बेजे लाबोनाय होननायानो गैया। जोङो बाहाय समाजखौ सिबिनो फोरोंदोंसो जोंनिया जों ब्रह्म धोरोमा समाजखौ सिबिनो बा नियम खान्थिजों गोरोबनानै मावलांनो थाखायसो जों फोरोंनाय जादों। दा बेखौ बै जायनाखि न'खराव जानानै थांबाय आरो जायनाखि पुर'हित जे माने बेखौ दैदेनदोंमोन हाबाखौ बे पुर'हित बाबायाबो मोनथिनो गोनांमोन जे बियो मानो बेबादि खामनि सायाव बानायखो बेखौ। दा बेथ' बानायनानै होलांबाय बेहा जयग'आ होनांगौ होनानै थांबाय। नाथाय मेनलि बुंनो थाङोबा बे बै समाव जेब्लानाखि बानायदोंमोन बे खाम सिफुंनि मन्दपखौ अब्ला समाव बै गामिनि रायजो राजाफोरहा बेखौ एसे माबायाव फैनांगौमोन बिसोरो साननो हानांगौमोन। बेथ' मोनसे जोंनि बर' हारिनि GI/टेग मोनलायनाय मोनसे दामजु जाहैबाय। बे GI/टेग मोनलायनाय दामजुनि सायाव बबेबा मोनसे धोरोमखौ बा ब्रह्म धोरोमखौ होननांगोन बेहाय आघात होनाय बायदिखौ जों नुदों। दा जोङो खावलायगोन बै गामिखौ आरो गावबुरा बा न'खरखौ बे न'खर आरो गावबुरामोनहा ब्रह्म धोरोम आफादनाव आरो दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो बर' समाजनि जेसेबां आफादफोर दङ बिसोरनिसिम बिसोरो निमाहा बिनांगोन आं बेखौ खावलायदों। आरो निमाहा बियाब्ला जोङो धोरोम आफाद हिसाबै सेन्ट्रेल आफाद जिल्ला आफाद आन्सलिक आफाद बेफोरखौ लानानै जोङो आयेननि साहारा लानांगोन जों बेखौसो खावलायदों आरो। दा बेनिखायनो जोङो बे माबाखौ बे हाबाफारिखौ सोर लादोंमोन जों बेखौ नागिरनो थांलिया। खिन्थु बिसोरो जुदि जोंनिसिम क्षमा प्रार्थना बिहरोब्ला निस्सय ब्रह्म धोरोमहा मोनसे क्षमा प्रार्थना होनायनि सक्ति दङ गोहो दङ। बे गोहोखौ जोङो बिसोरनिसिम दैथायहरगोन बा जों बिसोरखौ क्षमा बियोबा गनायनायखौ जों मानिनानै लागोन। आरो जुदि बिसोरो बे न'खरा बा बे समाजा जुदि उल्था भाबै जुदि माबाफोर बुंबावोबा बा माबाफोर मोनसे सानदोंब्ला जोङो बेनि सायाव निस्सय जों आयेननि माबाखौ लानांगोन आरो। दा जाय हक जोङो ओरैबायदि सानदों बे सानै हौवा आरो हौवा माने सेंग्रा आरो सिख्लानि गोथार जुलियाव दा बे बिथांमोननि नामानो जाहैबाय हौवासानि नामा जाबाय इयुनसान ब्रह्म ओमफ्राय बिफाया रुंसारि फनिन्द्रनाथ ब्रह्म बिमाया पार्बती ब्रह्म गामियाथ' बरागारि पस्ट अफिस आरो माबाया दतमा जाबाय थानाया। ओमफ्राय हिन्जावसानिया मिस हायना ब्रह्म बिफानि मुङा उत्तम ब्रह्म आरो बिमानि मुङा थानेस्वरी ब्रह्म। ओमफ्राय भिलेजआ दैमुगुरि सेरफांगुरि ओमफ्राय पस्ट अफिस एन्ड थाना सेरफांगुरि दा क'क्राझारानो जाहैबाय। ओमफ्राय बे जायनाखि बे हाबाखौ गोथार जुलिखौ मोजाङै मथ' जे जयग'नि नियम निथिजों खालामदोंमोन बेवहाय पुर'हित बा बिनि दाथाया जाहैबाय जायखौ पुर'हित जों होननानै बुङो जोंनि ब्रह्मनिबा पुर'हित होनो जोङो। दा बे पुर'हित खालामनाय मानसिनि नामानो जाहैबाय
राजेन ब्रह्म बिथाङा दतमा शिब मन्दिरनि सासे फुजारि दा बेहा जोंनि ब्रह्म धोरोमजों खुनु लोब्बा गैया जोंनि ब्रह्म धोरोमजों बेहा खुनु लोब्बा गैया आरो बे ब्रह्म धोरोमनि जे नियम निथि बेजों जे बे जयग होयो बेखौ जों मोनथिया दिनैसिमबो बे मानसिखौ जोङो पुरहित होननानै मोनथिनो हायो आंबो दतमानिनोखा आं मोनथिजोबगौ बेखौ आंबो दतमानिनोखा मोनथिजोबगौ नाथाय बेखौ आङो पुरहितगिरि खालामनायखौ सानसे लोगो मोनदोंमोन नाथाय बिनि पुरहितगिरि खालामनायाव आरो जोंनि ब्रह्म धोरोमनि पुरहितगिरिफोरजों बिनि माबाया एकदम मिलाया आरो दा गोरोबा बे गोरोबैखाय जोङो बेखौ साननानै लायो जिहेतु बे शिब मन्दिराव थाग्रासो शिब मन्दिराव थाग्राबाथ' बिसोर शिब मन्दिरनि नियम निथिजोंसो खालामगोन दा जोंहा ब्रह्म धोरोम हिसाबै जोंहा गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया जोंनो ओरैबायदि मोनसे बिजाब होनानै गालांदों बे बिजाबनि मुङा जाहैबाय क्रिया दर्पण जों बे क्रिया दर्पणआव गुरुदेब कालिचरन ब्रह्म आफाया गाव थानाय समावनो ब्रह्म धोरोमखौ 2 बोसोरल' बियो दैदेनबाय थादों बे समावनो गांसे लेखा लिरनानै गालांदों बे बिजाबनि मुङानो जाबाय क्रिया दर्पण दा बेहाय लिरनायजों जोङो ब्रह्म धोरोमा बेखौ सोलिबाय थादों आरो दा बेबायदि सोलिबाय थानाय गेजेराव दिनैसो जों नुनो मोनबाय जे माने खाम सिफुं सायाव बा माबा सायाव मा होनो मन्दप बानायनानै आहुति होनायखौ आरोखि खिन्थु गुरुदेबा बिदि थिनलाङाखै गुरुदेबा मा होनदों थाखोथाम हा खनाब्रै गोनां बे माने थाखोथाम गोनां खनाब्रै जानाय आरोखि बे बै मोनथामानो जाहैबाय जोंना सत रजतम होनो दा बे पृथिबिजों जोंहा गोरोबनाय आरो माने बेखौसो जोंखौ फोरोंलांदों दा बेनि अनगायै बिसोर माबा माबि खालामनानै जुदि बेबायदि देखायोब्ला आरो जिहेतु दहाय आं होननाय बायदि जिअ'टेक मोनलायलायनाय जोंनि बर' हारिनि दामजुखौ मोनसे सावनाय बादि नुथारदों बेहाय अपमान जादों बे अपमान जानायखायनो जोंनि गोसोआव आघात मोनदों बेनिफ्राय आङो जिहेतु आं दतमानिखा गामियाबो आंना खाथि जायो बेहाय आङो दहाय फुङाव बिसिनि न'खराव थांदों आरो दहाय फुङाव थांदों बे थांनायावबो आङो बिसोरखौ होनबोदों आदामोन बाजैमोन आं आदा बाजै लिङो बिसोरखौ गामि खाथि नालाय आदा बाजै लिङो खिन्थु आदाया गैला थैबाय फनिन्द्रनाथ ब्रह्मआ बे थैबाय बेनिफ्राय बाजैया दङ बाजैयाबो मोजां रेसपन्स होदों ओमफ्राय नोंसोर माबोरै बायदि खालामदों मोनथिस्लाबनो हायाखिसै बेफोरबायदि खोथाखौ होनदों आं जेखि जाया होनबोदों बिसोरखौ नोंसोरो आङो जोंनि सेन्ट्रेल आफादजों रायज्लायहरगोन सेन्ट्रेल आफादा जोंनि बर' गौथुमजों रायज्लायहरगोन बेनिफ्राय नोंसोरो जेसेबां थाबैनो हायोबा निमाहा बिनांगौ आरो निमाहा बियोब्ला नोंसिनि दायखौ जोङो क्षमा होगोन आं दहायबो होनबाय ब्रह्म धोरोम आफादा क्षमा होनायावबो गोबांथार गोहो दं होननानै बुंबाबो जों खम जानाय नङा आरोखि जों क्षमा होनो हायो गोरोन्थिया सोर मावो मानसियानो मावगोन मानसियानो सुद्रायगोन बेखौ जोंना गुरुदेबनि बोसोनफ्राव दंखाजोबो आरो जोङो गुरुदेबनि बोसोनखौ लानानैनो जों सोलिबाय थागोन आरो जोंहा बिसोरनि सायाव बेखौल' गले गले खावलायनाय बिथांमोनहा एकदम निमाहा बिनायखौ लाथारनांगौ निमाहा बिनो हायाबा बिसोरो जोंखौ अपमान खालामनाय जागोन आरो अपमान जायोबा जोङो बिनि बेबस्थाखौ जों आयेननि साहारा लानांगोन बेखौ जोङो जोंनि आफादा बेखौ खावलायदों दा बाहाय आंजोंनो जोंहा जथायै दङ आं क'क्राझार जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय नेहाथारि बेनिफ्राय जोंहा जोंनि क'क्राझार जिल्लानिनो ब्रह्म धोरोम आफादनि गोदानै गायसनजानाय आफादगिरि बिसेसर ब्रह्म बसुमतारी बिसेसर बसुमतारी बिनिफ्राय जोंहा नैबे दाखालिसो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जथुम्मायाव टार्मिनेटिं पिरियडमोन नालाय नैबे बाबाखौ क'क्राझार जिल्लानिफ्राय जोङो लेङाइ आफादगिरियाव फाथायहरनो हाबाय दैथायहरनो हाबाय बाबानि मुङा अजय कुमार ब्रह्म बेनिफ्राय जोंहा खाथियावनो जिरायफानानै दङ जोंनि क'क्राझार जिल्लानि बे बाबाखौ गोबां जायगायाव नुनो मोनो बे बाबाया जाहैबाय जोंहा जयन्त कसारी बाबाया गुरुदेब कालिचरन ब्रह्म ट्रास्टनोबो बोसोराव 1 लाख खरि देग्लायजों 8 बार जागोन नामा 8 बार जागोन आरो देग्लायबो हरगोन बाबाया बेबायदि बान्था होगिरि बियो आरो जों क'क्राझार जिल्लायाव जोंनि रांनि बिगोमा जोङो मा होनो केसियार बेनिफ्राय
ओरैहाय सासे दंबावो जोंनि बोसोनगिरि बाबाया बेंकारमोन बाबानि नामा जयसान नार्जारी दा रिटायार जाबाय दा रिटायार जाखांनानै जोंजोंनो ब्रह्म धोरोमाव आगान होफैबाय आरो जोंनि बोसोनगिरि बादि जों बिसिनाव सुबुरुन लानानै जों खामानिखौ मावलाङो दा जोबथारनायाव आङो गंसेल' बुंबावनोसै बै जायनाखि इयुन सान ब्रह्म आरो माने हायना ब्रह्म बिथांमोननि जुलिया गोजोरैनो थाथों आं बेखौ खावलायहोगोन दा जेरोखोम जाय रायजो राजा जानायाव एबा संसार जानायाव जे माने हाबाखौ मावो बेबायदि जालांथों गोजोनैनो थांथों नाथाय बिसोरनि गामिया बे भुलखौ मावनायाव बै सानै जरा जुलिहाजों जेबो दाय दाथाथों आं बेखौबो खावलायगोन बिनिफ्राय बे गामिनि रायजो राजाया जोंनिसिम मिडिया थ्रुयै याथ' लकेल हिसाबै आंखौबो लिंहरनो हागोन खेमा बिनाय हाबाफारिखौ बिसोरो मावथारनांगोन आं बेखौ गले गले खावलायबाय आरो खावलायनानै आंनि बे दिनैनि नैबे प्रेस मिट लानायखौ आरो नैबे प्रेस मिट लानायखौ फोजोबनायनि सिगां आं नैबेखौ बुंनो सानो मा दि खौरां ओमफ्राय बड'सा ओमफ्राय बड'लेण्ड बुब्लि ओमफ्राय डिबि निउस बे बाबामोनहा जे निउस लाफैनायनि थाखाय बा खौरां लाफैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बे बाबामोननिसिमबो आरो बे मिडियानिसिमबो आंनि गोसो गोरबोनि बावनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आङो बैसोरनिसिम खावलायहरनायखौ बुंफिनाब्लाबो बेयावनो आंनि बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों